जोंनि धोरोमारि बिथिङाव दिनै ब्रह्म धर्मनि बेलायाव स्वरूप स्टेडि जि आफाद बे आफादा माने गोबां खामानि मावगासिनो दं आरो दिनै जोंनाव गोनां जादों जे बयबो धोरोमनि गेजेरजों जुदि जोङो गासिबो खामानिफोरखौ मावनो लायो सावरायनायनिफ्राय लानानै हाबा मावनायसिम गावजों गावनि गेजेराव माने सोमोन्दो लाखिनाय आखल आखु दिन्थिलायनाय बे जुदि थाङोब्ला बेसेबां समायना जायो बेसेबां मोजां जायो आरो बेखौ जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनि समाजाव बिथांमोना मावगासिनो दङ। बेराफारसेथिं गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिथु अबदान सासे धोरोमगुरु हिसाबै जोंनि समाजाव बे जोबोद जेब्लायबो जोङो सोलोंनो गोनां मोनथिनो गोनां आरो बेफोरखौ फोसावनोबो गोनां आरो बिथांनि साननाय सानस्रि बायदि जेखौ 100 बोसोरनि सिगाङावनो बिथाङा साननो हादों आरो जेखौ मावनायनि गेजेरजों बर' समाजा दिनै बेयाव सफैदों। दिनैनि गोदान समाजा जुदि बेखौ जों एसे फल' खालामनो हायो गावनि जिउआव जों बाहायनो हायो अब्ला जों गोबां सोलायनाय लाबोनो हायो गावजों लोगोसे जोंनि समाजखौबो। ओंखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथांमोना गाव गावनि जिउआव धोरोमनि बिथिङाव बेबायदि माने माखासे हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायनि थाखाय बे बेलायाव ब्रह्म धोरोम जे माखासे सिबिसालिफोर लुनो थाखाय नोंथाङा सरकारनि फारसे ना बे बिथिङावबो सरकारा दा सावरायगासिनो दं। आं सानो थाबैनो बे बिथिङावबो सरकारा लागोन। दिनै जोंनि गिबि मन्थ्रिया क'क्राझाराव फैनो गोनांमोन अदेबानि मोनसे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा केन्सेल खालामनांगौ जादों। आं सानो बे समाव बिथाङा फैनानै जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै मा रोखोमनि ब्रह्म धर्म फालिनायनि बेलायाव माखासे माने हाबाफारि लानांगौ बेखौ बुंनायनि उनाव आं सानो जे जोंनि गभर्नमेन्टआ ब्रह्म धोरोमनि बेलायावबो माखासे माने बेबायदि हाबाफारि लागोन जेखौ दा गुबुन गुबुन धोरोमनि बेलायाव मावगासिनो दङ। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।